खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै जोङो बड' सावथुन गाब गैयै जायख्लं बानायगासिनो दङ। दिनै लास्ट शुटिं जागासिनो आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो अनसायगोन बे सावथुनखौ आरो बे सावथुननि गेजेरजोंनो जोङो दा जाफुबाय थानाय सिचुवेसनखौ लानानै बानायदों आरो नोंथांमोनहाबो नुनो मोनगोन। आं सानो बे सावथुनखौ नायनानै नोंथांमोना जोबोद मोजां मोनगोन आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला अननाय मोनोब्ला इयुनावबो मोजां सावथुन दिहुनलांनो जोङो नाजागोन नोंथांमोननिसिम। नोंथांमोननो बेखौनो खावलायो जे बे सावथुनखौ नोंथांमोना बयबो नायफैगोन होननानै। बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। जोंहा गाब गैयै जायख्लं बे बर' सावथुना दिनै कमप्लिट जानो थांगासिनो बा जोबनो थांगासिनो दिनै लास्ट दे। बे सावथुनखौ जोङो जोंनि समाजाव दासान्दि सोलिबाय थानाय माखासे जाथायफोरखौ लानानै जोङो बानायनाय जादों। बे सावथुना थारैनो जोबोद मोजां जागोन, नोंथांमोना नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो बे सावथुनखौ अलरेडि हयथ' नोंथांमोना मिथिखाबाय। जोंहा बर'नि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय संगिना ब्रह्म बिथाङा बे सावथुनखौ डिरेक्ट खालामदों। बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स गोनां, बिथाङा गावनि जिबननि खावसे बाहागोखौनो बर' सावथुन मुलुगखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथाङा बावसोमदों। बिथाङा फुल्लि एक्सपिरियेन्स। आसा खालामो नोंथांमोना बे सावथुनखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो नोंथांमोनखौ खावलायबाय, गले गले खावलायबाय बे सावथुनखौ नोंथांमोना नाय, अनसाय आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनब्लासो जोङो इयुनाव आरो नोंथांमोनखौ गोजोन होनो थाखाय आरो मोजां सिनेमाखौ बा सावथुनखौ जों बानायनो हागोन। ओंखायनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो। बे सावथुनाव आंखौ एक्सुवेलि इनभाइट खालामनो थाखाय आं मुलुगखौ थेंक इउ होनांगोन। मानोना बेयाव डाइरेक्सन होदों संगिना आरो संगिनानि डाइरेक्सनाव गोबानो मोजां जागोन होननानै बे सावथुना आंना माने आसा दं। आरो बे सावथुनाव अनेक आर्टिस्टफोर दं। सावथुनाथ' मोजां जागोन होननानै आं आसा दंखायोनो। मानोना बे सावथुना एसे आलादा रोखोमनि जादों। बेयाव आंना पार्ट दं, बेयाव दोंसे मेथाइआव आं बेयाव खामानि मावदों। मेथाइखौथ' बिराद मोजां मोनदों आं। दिनै एक्सुवेलि आंना फार्स्ट शुटिं। अडियन्सफोरा गनायगोन होननानै आं सानो आरो नायदो बे सावथुनखौ। खुलुमबाय। बे सावथुननि गेजेरजों गोबां मोजां मेसेज मोनगोन। एक्सुवेलि स्ट'रिखौ मुलुगाथ' बुंखाबायनो एसे। नायदो, मिस खालामथारनाङा दै रायजोफोर। नोंथांमोन गाब गैयै जायख्लं सावथुन, नोंथांमोननि गेजेराव जोबोर मोजां सावथुन फैगासिनो दङ। समाजारि जेंनाखौ बिथा खालामनानै बे सावथुनखौ बानायनाय जादों। नोंथांमोना जोंखौ अनसायगोन, जोंनि सावथुनखौ नायगोन आरो बेखौ जों आसा खालामो। आरो नोंथांमोना नाय, जोंखौ अन, नोंथांमोननि मदद थुलुंगा मोनोब्ला जों बिदिनो समाजारि थासारिजों लानानै रियेलिस्टिक बा सैथो जाथायफोरनि सायाव जों सावथुन बानायनो जों सुबिदा मोनगोन, बोलो मोनगोन। ओंखायनो नोंथांमोना जोंनि सावथुनखौ नाय, जोबोर मोजां मोनगोन, गोजोननाय मोनगोन। बेखौ बुंनानै आं गावनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।